हिन्जावफोरनि थाखाय देलायनिबो मोनगोन आरो ओमफ्राय हौवाफोरनि थाखाय ब्लेक कब्रा बाबरे मा आब'मोन आदामोन बेयो नंमारगौ ना ब्लेक कब्रा एबा बेफोरबायदि देरनानैबो मुलिफोरा बे 100% खामानि होमारोना नोंथांमोना बेफोरखौ प्रुफखौनो होनो हायाखै नाथाय प्रुफ होआखै थिगानो दोङो दे नोंथांमोना दि ओरैबायदि बिजनेस खालामदों बेखौ बेफोर मुलिफोरखौ बहानिफ्राय मोनो बेफोर मुलिफोरखौ मोनो MLM स्किमनि जोहै फ्राय मोननानैसो बेफोरबायदि प्रडाक्टखौ फानो आरो बेफोरबायदि MLM स्किमनिफ्राय प्रडाक्टखौ मोननाया एकदम नर्मेल बाथ्रा जेराव मेराव MLM स्किमनिफ्रायनो बेफोरबायदि प्रडाक्टखौ मोनखायो नोंथांमोना मिथिगौना बेनि बिजनेसा बोरै जायो डाइरेक्ट बे मुलिखौ बिसोर कम्पानिनिफ्राय लाना फैगोन बा बिसोर डाइरेक्ट जेराव बानायो बेनिफ्राय लाना फैनानै मुलिखौ मा खालामो डाइरेक्टलि सेल खालामो सोरनो खालामो कास्टमारनो खालामो कास्टमारनो बेसेबाङाव फानो बिसोरो फानो ब्लेक कब्रा मुलिखौ बेसेबां फानो हाजारसेयाव खायसेनिफ्राय बेसेबां लायो होनना बुंदों 700 800 बेफोरबायदि खम डिसकाउन्टाव होनानै फानो होनना बुंदों आरो जिखुनु जा हाजारसे हमना लायोब्ला बेसेबां जागोन मोनसे मुलियाव ब्लेक कब्रा मोनसे मुलिखौ हाजारसे हमना लायोब्ला 100 जन मानसिनो फानोब्ला हमना ला 100 जन मानसिनोल' फानोब्ला बेसेबां जायो 1 लाख थाखा बुजिबाय दा लोगोफोर 1000 मुलिनि मोनसे मुलिखौ 100 जन मानसिनो फानोब्लानो बेसेबां जायो 1 लाख थाखा बुजि मोनबाय आरो बेफोरबायदिनो बे हिन्जावफोरनि देरनायबो होनना बुंदों बे मुलिखौबो फानोब्ला बेखौबो 800 900 बेफोरबायदि 700 थाखायाव फानोब्ला 100 जन मानसिनो बेसेबां जागोन सानना नाय लोगोफोर बेफोरबायदि बिसोरो खामायगासिनो दोङो नाथाय बियो 100% खामानि होगोन ना होआ बिनि मा साइड इफेक्ट दोङो बेफोरथ' बिसोर बुङा जेब्लायबो बुङा साइड इफेक्टबो थाखायो बेफोरनि सोमोन्दैबो बुंनांगौ बिसोरो नाथाय बेफोरखौ बुङा बिसोरो माने बिसोर डाक्टर नङा बिसोरथ' रियेल डाक्टर नङा जास्ट मुलि फाननांगौ आं गामि गामि गिदिं मुलि फाननांगौ आरो भिडिअ फेसबुक ससियेल मिडियाफ्राव भाइरेल जानो नांगौ भिडिअआ भाइरेल जानानै आंखौ सिनायनांगौ आं मुलिखौ फाननो हानांगौ बिजनेसखौ खालामनो हानांगोन थिगानो बिजनेस खालाम जुदि सुबुंफोरनि प्रब्लेमखौ बे सेक्सुवेल प्रब्लेमखौ थिग खालामनो हायोब्लानो मोजाङानो बेफोरबायदि हिन्जावफोरनि प्रब्लेम बा हौवाफोरनि प्रब्लेमखौ थिग खालामनो हायोब्ला मोजां बेयो जोबोर मोजां बाथ्रा नाथाय बेफोरबायदि मुलि फाननायनि सिगाङाव एसे कम्पानिया जेन्युइन नंगौना नङा सार्टिफाइड नंगौना नङा बेसेबां लेब टेस्टआव बेसेबां मा सैथो बाथ्रा दङ बेफोरखौ नायनानै लाग्रो बेनि उनावसो मुलिखौ फान आरो फाननायनि सिगाङावबो बुंदि मा साइड इफेक्ट जायो आरो जाया जोंनि सुबुंफोरा थिगानो गोबां प्रब्लेमाव गोलैयो बेफोरबायदि ब्लेक कब्रा मुलिखौ नांगौ जायो गोबां सेक्सुवेलि प्रब्लेम जायो जोंनि हौवा मानसिफ्रा गोबां प्रब्लेम दङ गोबां जाहोन दङ बेनि थाखाय आं बेखौ बुंबाय थाया बेखौ उनाव बुंगोन मानि थाखाय जायो नाथाय नोंथांमोना मुलि फाननायनि सिगाङाव बेखौ फोरमायना होब्लानो जाबाय नोंथांमोना बे मुलिल' फाननांगौ बेफोरबायदि बाथ्राजोंल' जाया बुजाय माबोरै बेसेबां साइड इफेक्ट दङ बेसेबां मा खामानि होमारो बेसेबां मा होआ 1000 थाखानि प्रडाक्टखौ 100 जन मानसिनो फानोबा बेसेबां जायो होनदोंमोन 1 लाख थाखा बेफोरबायदिनो नोङो बे 1000 थाखानि मालखौ 1 लाख जन मानसिनो फानोबा बेसेबां जागोन सानना नाय करर थाखा जाहैगोन अब्ला बेफोरबायदिनो जायो बिजनेसा बिथांमोनाबो बेफोरबायदिनो बिजनेसखौ खालामनो नागिरदों बिथांमोना नङा बिथांमोननो मुलिखौ जाय साप्लाय हरदों बिथांमोना बिजनेसखौ बेफोरबायदि खालामनो नागिरदों बेखौ बुङो डाइरेक्ट सेलिं बियो बिथांमोना बहानिफ्राय मुलिखौ लाबोदों बहानि मानिफ्राय लाबोदों बिसोरो जेबो खोन्थायाखै जास्ट मुलिल' फाननांगौ ब्लेक कब्रा हिन्जावफोरनि देरनाय माबा वाटारमेलन होनलायो मार्केटिं खालामै सेल खालामगासिनो दङ बिथांमोना मुलिखौ डक्टरनि सेराव थांग्रोनानै नाय बेनि उनावसो डक्टरा जि थिनो नोंखौ बेखौ मावब्लानो जाबाय बेबो जानला मोनला डक्टरनि सेराव नङा एसे मोजां एसे एक्सपार्ट डक्टरनि सेराव थांनाया मोजां MBBS पास बा जिखुनु माबा मोनसे मोजां एक्सपिरियेन्स गोनां डक्टरनि सेराव थांनाया मोजांथार ओरैनो जानला मोनला डाइरेक्टलि मुलि सेलिं खालामनायफोरखौ बाहायना लानाया एसे गिनो गोनां बाथ्रा गोबां प्रब्लेम जायो दै लोगोफोर